गैला गरसेल' आं गिबियावनो गासिबो भटार्स रायजो राजाफोरखौ आं साबायखर बावदों रायजो राजाफोरनि अनसायनाय नि थाखाय आङो दिनै गोबां भट लानानै देरहासार जानो हाबाय फैबाय थानाय समाव रायजो राजाफोरनि मोजांनि थाखाय मावलांगोन बिटिसि सरकाराबो जोंनि सरकारखा बिटिसि आरो आं जों जयैनो जोंनि समस्तिनि रायजो राजाफोरनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय खामानि मावलांगोन गोजोन्थों देरहानायनि देहाव गोबां रायजोफोरा होंगो दोंगो जादों फारसेथिं कर'ना भाइरास सोलिगासिनो आं गासिबो रायजो राजाफोरखौ खावलायदों जे कर'नानि जे प्रट'कल बेखौ मानिनांगौ ओंखायनो जेबो बेबायदि रेलि प्रसेसन खालामनाय जायाखै अब्लाबो रायजो राजाफ्रा न'आव गाहाम हामलायथि होफैनो थाखाय फैदों बाहाय एसे आख' फाख' बाहाय बुंनो थाखाय बयबो फैदों नाथाय बेबायदि खुनु बेबायदि मेल मिटिं रंजानाय रेलि खालामनाय जायाखै गिबियावनो आं बयखौबो बरायना लाग्रोबाय दिनैनि दिना बिराद खुसिनि खोथा ना बयबो बेखौनो लुबैयोमोन कि जों सोलायनाय खालामनांगौ आरो जों रायजो राजाफोरखौ आङो माने साबायखर होनो सानो बिसोर नङाबा बे जानो हानाय नङामोन मानोना बिसोरो गावबा गाव बेसेन गोसा भटखौ होनानै बेखौ देरहाहोबाय थ' दिनै आं जोबोद खुसि दा आं बिसास दं कि बेयो रायजोनि थाखाय खामानिखौ मावबाय देरहाखाबायबा बिसासा दङ आरो बे खामानिखौ मावगोन होननानै आं नोंथांनि फिसाया दिनै देरहालांबाय रायजो राजाफोरनि खामानि मावनायाव माबायदि हेफाजाब होलांगोन जेरै नांगौ माने आंथ' बे फिल्डआवखौ मिथिया दाबो ना माने आं दासो ओंखारहांनायदों आरो मिथिदों ना रायजो राजाफोरना मा मा समस्या दं जेरै समस्या दं बिसोरनि बेफोरखौ बिदिनो मावनानै देखायलांगौ मा मा नांगौ बिसोरनो बेखौ होनानै जों माने जेरै जेरै स्किम फैयो बेफोरखौ होनानै जों बिसोरखौ माने साहाଯ୍य होगोन आरो माने बिसोरखौ हेफाजाब होगोन थांनानै जाबुं जानाय बाथ्रानि सायाव नोंथाङा बे खोन्थाया बयबो बेखौनो होनो ना जेब्ला आं बेरायबायदों बेयावबो होनो बयबो फैयो भट बिनो जेब्ला देरहाखाङो रावबो सोंनो फैया बे खोन्थाखौ होनदों बेबो बेबायदिनो जाहैबाय आरो ना थ' आं बुंनो सानो कि नै लरेन्स इस्लारि सार बे आबसुआव जोबोर गोबाव मावबाय समाजनि थाखाय ना बे मोनसे खोथाखौ आं बयनावबो बुङो ना समाजाव थानानै बे मावदों समाजनि माने मा खस्थ' दं बेखौ बियो मिथियो थ' बियो सासे आबसुआव थानानै समाजनि थाखाय मावबाय जिहेतु बियो दा आरो आं बेनाव बिसास दङ कि बे माने दा देरहानानै पार्टियाव फैनानै बे समाजनि थाखायनो खामानिखौ मावगोन होननानै आं आसा दोनो आरो